खालामदों नायनि र' मा खालामनो नागिरदों नों मा फोदो ओंख्रि ना मैगं मैगं फोदों मा मैगं लायना बेसर बे गैयाब्ला जानाय मैगं गैयाब्लानोथ' जायो मैगंखौ जानो गैयाब्ला जानोनोथ' फैयो ओनथ' मा मैगं फोदों होनदो फोदों माने जावैनोसो नागिरदों ना नों बेयाव देनां गायस्लायगोन या थांनाय बोसोरनि बानलु दंफाङा लाबोनानै गायाबो मायाबो गारना दोननायखौ आं गायबाय थाइनैसो थाइदों नै मोनजाबायथ' थाइनैसो ना मोनजाबाय नोंनि नाजानायाव मोनजाबाय बे फांसे फांब्रैयाव नैबे फांसेनिखौ मोनजायासै हाग्रा गोजा आरो दं बैयाव फांसे फिथाइ दंना गैया थाइनैसो दं हासार गैया नालाय थाया थाइनैसो मोनजाबाय र' थालिर गोदान गायदों मोनजागोन ना मोनजाया गय गोदान बेयावबो मा मा मैगं फोगोन लाइ मुला फोगोन ना गोबोर हासार होखानायमोनबा माबा थाबनो गेदेर जागौमोन जावबाय था जोंहानि माइखौ नायहैनि एसे माबायदि जादों जोंहानि माइया जोंहानि माइया बारा मोजाङानो जायाखै माथो बेयाव हाखर दंमोन हाखराव बेयाव ना सारबा मोनगौमोन सोर सारगोन दा गरमाव माइ फोथारा गेजेर गेजेर माइ फोथार थिंबाय बे वाटार साप्लाइ खाथियावनो दं जोंहानि थांनोसै आरो जाबायनो खोमा जावनाया जाबाय हा ना आरो माबा बावगोन नै खनासेल' फोग्रोनानै नायदो मा जायो दाउ गन्द्राया दाउबो गैला जेबो गैला सिलांजोब्बाय जोंहानि दाउ गन्द्राया जि गोरा हाथर सफ्राफोरा गेब्रुआ